आएगा है इसके हम भात बनाया है आइए आइए अच्छा अच्छा चेयर में बैठिए बैठिए अरे मित्र ने जी बहुत अच्छा निमन सब्जी बनल है बहुत निमन है चोर का मित्र को हम बहुत पसंद है मित्र ने जी तो हम खाई खाओ उसके खाओ हाँ खाओ उसके खाओ अपना घर समझ लो शरम नहीं आती लाजना है इसके लाजना ठीक से खाओ उमा फिसा स्वाद के बादशाह उसके मालिक भी नहीं है हम माबाफोरसो गाज्रि बुंफ्रांखो ना माखो आंबा हामानो रागा जोंनानै थांखो सिबलाय माखौ है फिफायासो रागा जोंफैसिगोन बे दा हिरा आं नोंखौ लानानै दा बावैनो मोनसे जायगायाव बेरायनो थांसिगोन मा नों आरो नोंसिनि नोमा नोमफाया माबाफोर अबजेक्सन होगोन नामा हिराया आंसो आइ आफामोना नङा आं गोसो जाब्ला जेरावबो थांनो हायो आइ आफामोना बेवहाय जेबो अबजेक्सन होनो हाया अके आं राजि नों जेब्ला लेंहरगोन आं अब्लानो फैगोन गुड आयौ फाग्लिखौ फिसाय मोननाय बायदि नुथारदों नोंखौलाय नोंखौ गथ' सानैनि बिमा बायदि नुथारदों हा माथो बोर बियानो नोंहालाय बिबाय बेखौनो गैया नालाय फाग्लि आंबो आंनो फिसाय मोजां मोनथों होननानैसो बोर बिदोंहाय थांदो फाग्लि न'ना नोंबो एसे लोंदो ना प्लिज ओं लोंगोन ए नों होफेरबाय ना नों जोबोद जौफेरथारबाय ना आं फेयाखैथ' जोबोद खुसिजों उसिफावनाय दिनैनि दिना ना वाह ओइ हीरा
नोंनि बे बारफुनाय गावदां बिबारा मानोबा आंनि गोसोखौ जोबोद बोदोर खालामबाय। हिरा, आं नोंखौ एसे खुदुमनि दे। ओइ हिरा, नों जौफेबायना? नों जौफेबाय। हा धोरोमबिरा बहाबा थांदोंलाय नामा? गैया, मानसि मोजां जाला बियो। लोगोफोरजों बहाबासो थांदोंलाय बियो। मालायखौ दुसिनानै लाब गैया बिबारि। बेखौ मालाया बानायाखै, गाव गावसो बानायनानै लायो। शिलंआव फरायनाय समावबो गावनि गाज्रि आखलनि थाखायनो प्रिन्सिपालजों होखारहरजाबाय। आरो दा खाथिनि कलेजाव फरायनायावबो गावनि गाज्रि आखलखौ प्रिन्सिपाल बिथाङा आंनो खबरखौ हरबाय थायो। सासेल' गथ' खांनानै मोजां जागोन सानदोंमोन, नाथाय दा बिनि थाखायनो आंहा टेनसनासो बारा जानांगौ जाबाय। मानसिखौनो मा होननानै बुजायबावनांगौथाय? बुजायबाबो लाखाया। मालायनि गथ'फ्रा माब्रै मोजां मोजां खोथा लायो, बिनि थाखायनो जानो लोंनो सुख गैला आहा। बा रेलगारिनि उखुन्दै खुनाय बायदि नुलायथारदों माथो। ओइ, नों जोंखौ थात्ता खालामना मिथिबाय? सोमनाय जानाय लोंनाय बे जोंनि गोसो, नोंसिनि नोंफानि नङा। समा जेब्ला फैगोन, बैसोआ जेब्ला बाबेनगोन, अब्लासो नोंसोर बुजिगोन। पकेटाव रां दङ, जों सोबदों जादों लोंदों, नोंसिनि नोंफानि बायाखै, मिथिबाय? जों नोंसोरखौ स्टुडेन्ट लोगो हिसाबैसो बुंदोंलै, मिथिबाय? दुद बादु, लेट्स गो। अहंखार मानसिफोरखौ बुजायनो सानोब्ला गंसे उनो, मिथिबाय? थु। ओइ, सिगारेट खबसे हरलाय। न' सोबदो, नोंहाबो सोबदोलाय। धोरोमबीर, राम, अनजालु आरो गियानि, नोंसिनि मुंफ्राथ' जोबोद मोजां। सिगारेट सोबग्रा मानसिखौ सिगारेटआ माबायदि वेलकाम खालामनानै मा बान्था होयो नोंसोर मोजाङै खोनासं। आं नोंसोरखौ दिनै क्लासरुमाव बुजाया, आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन। सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय, नैथि बान्थाया केन्सार, थामथि बान्थाया बिखायाव गाराय, ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय, बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि द'थि बान्थायानो जादों मा? बिमा बिफानि मेगननि मोदै। बे बान्थाखौ मोननो गेलेनाय टिकेटनि बेसेना मात्र 1 रां 50 फैसाल'। गासै टिकेटनि अनजिमाया 110 कौटि भारतीय।
जायखिजाया हाथाय बाजारावनो बे टिकेटखौ मोनगोन बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहायालासेनो जागोन मानाव गेदेर मुस्रि जमराजा मिथिबाय बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन बी केयारफुल माय डियर बयज गावनि जानानै मा बुजायनो गोदों गोलैदों प्रिन्सिपाल सार जोंनि खोमायाव बेफोरबादि बोसोना जेबो सोलिनाय नङा थ' थांसै बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय हाथाय बाजाराव टाउनाव थांना सिनेमा नायबोनानै सेंग्रा मोजां लोगो मोनब्ला मेगन थिफायनानै मिनि हादे मिनिना नोङो गय जाहोनानै फैनाय समाव नोङो आंनो रुमाल गथायनानै दैसा बानायनि जारौ सिख्ला नाय